रायज्लाय नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम। दा बेयो मोनसे आर्टिफिशियेल आरोखि, गासिबो लहाजों बानायनाय सावथेजोबनाय जे बेयो मोनसे जोंनि बर'नि आंगो धोरोम बाथौ। बेयो बाथौनि बेरा दुमनाय। दा बेखौ जोंनि ट्रेडिसनेल कालचारजों सोमोन्दो थानाय बियो जोंहा औवानिसो बानायनांगौ बेखौ। दा बेयो मोनसे अयनाय हाबा मावनाय जादों। जोंहा थारैनो बाथौआ जोंहा औवानिसो बानायो। बे जोंनि गोदो गोदायनि सोलिबोनाय, नङा होमबा? अयनाय जायो आरोखि नोंथांमोन। दा बेफोरबायदि जे थासारि नुयोबा, बेबायदि जे आगजु बानायनाय नुयोबा नोंथांमोन सोलायनाया फैयो, नङा होमबा? समजों सोलाय। अब्लाबो जोंनि बे मोनसे हारिनि सिनायथि, जोंनि धोरोम, जोंनि कालचारफोरखौ, जोंनि गासिबो गोरोबफ्लेनाय आगजुफोरखौ बेबायदि सोलायनो नाङा आरोखि। बेयो मोनसे अयनाय हाबा जादों आरोखि। रायजो राजा नोंथांखौहाय आंनि गोदान भिडिअआव बयखौ बरायहरनाय थाबाय। दा नोंथाङा थामनेलआव मोनथिखाबाय। दा जोबोद दुखुनांथाव आरोखि नोंथांमोन, जे जोंनि बर' हारियावहाय जे मोनसे जे जोंनि बर'नि आंगो धोरोम, दा बे आंगो धोरोम, जों माखौ बुङो आंगो धोरोम होनो? जोंनि आंगो धोरोमानो जाहैबाय जोंना बाथौ, नङा होमबा? बाथौ सिबियारि। दा जोंना बाथौआ बेसेबां सनाव जोनोम जादोंमोन जों बेखौ बुंनो हाया। गोदो गोदायनिफ्रायनो जोनोम मोनबोनाय, आबै आबौ समनिफ्रायनो। दा जोंहा गोदो गोदाय लिरगिरि गैयामोन, नङा होमबा नोंथांमोन? लिरगिरि गैयामोन। बिनि जाहोनाव जों मा समाव जोंनि बाथौआव जों गायसनजेनामोन जों बेफोरखौ बुंनो हाया आरोखि। थारैनो जों बर'फोराहाय गोदो गोदायनिफ्रायनो जों बाथौखौ सिबिनानै देरबोनाय। दा थारैनो जोंनि बर' हारियाव जे जोंनि बर'फ्रा जा खृष्टानखौ बाद होनानै दा गुबुन गुबुन धोरोमानो जाथों माथों, ब्रह्मबाबो, सोरबा सोरजिगिरिबाबो, दा सोरबा गारजा होगिरिबाबो, जोंना गासिनाबो बाथौ दंजोबो, नङा होमबा? ब्रह्मनाबो ब्रह्म बाथौ दं। दा बे बाथौखौ लानानै नोंथांमोन, आं नैबे खोथाखौसो बुंनो सानदों जे जोंहा जोंनिनो आंगो, बर'नि आंगो, जे जायखौ जों उथुमाय होनो। दा क'क्राझार नोगोरावहाय नैबे मोनसे भिडिअ फुटेज जे नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ। दा बे भिडिअ फुटेजावहाय जोंनि क'क्राझार नोगोरनिनो थागिबि, जोंनि बर' सुबुं, बाथौ सिबियारि बिथांमोना दा नैबे बाथौखौहाय आरोखि, थारैनो जोंनि बाथौआहाय औवाजोंसो जोंहा बानायो, नङा होमबा? जोंनि बियो ट्रेडिसनेल, गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय, जों औवाजों हेबनानै बानायो, नङा होमबा? जोंना बाथौआव बान्दोबा जोंना गासिबो जोंनि बे मोनसे कालचार, ट्रेडिसना, जोंनि हारिमुवा गासिबो जोंनि धोरोमजों गोरोबजोबो आरोखि, नङा होमबा नोंथांमोन? गोरोबफ्लेजोबो। दा जोंना बे मोनसे जोंनि बिराद जोंहा देरगानाय मोनो आरोखि, जोंना गोरोबफ्लेजोबो जोंनिया। बाथौखौहाय दे लहानि दुमहोनाय, थारैनो बेयो एसे अननाय जादों आरोखि। दा बेफोरबायदि जे जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबाय थानाय जोंनि बर'नि गोजाम आंगो धोरोम बाथौ, दा नोंथांमोन जे बे मोनसे आर्टिफिसियेल, नङा होमबा? दा बे आर्टिफिसियेलजों बानायदों बिसोरो। दा बाथौखौ लहानि बानायदों, रेडिमेड सावथेनाय। दा नोंथांमोन थारैनो बेयो मोनसे जोंनि दानि थासारियाव सोलायनाय लाबोगोन आरोखि। लासैनो सोलायनाया जाबोगासिनो दंखायो। दा बेफोर थासारिखौ जों लासैनो बेबायदि जों आर्टिफिसियेलजों जों सोलिलांबाय थानांगौबा, जोंनि हारिमु गोदान जे जोंनि धोरोम, जोंनि बाथौ सिबियारि, जोंनि आंगो धोरोम, दा बियो बबे लामाजों थांगोन नोंथांमोन? थारैनो बे जे आर्टिफिसियेलजों जे बानायनो लानाय जे लहानि आगजु, लहानि जे बाथौ, बेवहाय लहा होनानै बानायनाय सावथेनाय, दा बेफोर दासिमावहाय दानि थासारियावहाय बेफोरबायदि जे जोंनि बाथौखौहाय मोनसे बिजनेसावसो बाहायनायखौ जों नुनो मोनो आरोखि। दा लासैनो जों बिजनेसावसो नुनो मोनो बेफोरखौ नोंथांमोन। दा बेबायदि रेडिमेड बानायनानै हेबनानै जे बाथौखौ बेबायदि फाननाय, लासैनो बे सोलिलांगोन नोंथांमोन, बिजनेसाव थांजोबगोन। थारैनो बेखौ आं गोरोन्थि नुदों आरोखि नोंथांमोन, जे रायजो राजा नोंथांमोनाबो कमेन्टआव फोरमायहर जे बेयो गोरोन्थि नंगौना नङा। थारैनो जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोन, बयबो जोंनि बर' हारिनि बर' सुबुंफोर, नोंथांमोन, बेयो मोनसे अयनाय हाबा जादों आरोखि नोंथांमोन, जे बाथौखौहाय बेबायदि लहानि रेडिमेड बानायहोनाय। जोंहा थारैनो बाथौआ जोंहा औवानिसो बानायो। बे जोंनि गोदो गोदायनि सोलिबोनाय, नङा होमबा? अयनाय जायो आरोखि नोंथांमोन। दा बेफोरबायदि जे थासारि नुयोबा, बेबायदि जे आगजु बानायनाय नुयोबा नोंथांमोन सोलायनाया फैयो, नङा होमबा? समजों सोलाय। अब्लाबो जोंनि बे मोनसे हारिनि सिनायथि, जोंनि धोरोम, जोंनि कालचारफोरखौ, जोंनि गासिबो गोरोबफ्लेनाय आगजुफोरखौ बेबायदि सोलायनो नाङा आरोखि। बेयो मोनसे अयनाय हाबा जादों आरोखि। बेयो मोनसे खहा जानो गोनां जे हाबाबो जादों आरोखि नोंथांमोन। आरो नोंथांमोन बेखौ लानानैनो जोंनि मुंदांखा
मिउजिक डाइरेक्टर, मिउजिक दिहुनगिरि, भिडिअ सिनेमा दिहुनगिरि जे बिथां सपन कुमार ब्रह्म बिथाङाबो बेसेन गोसा मोनसे पस्ट होदों आरोखि। थारैनो बेफोरबायदि जोंनि बाथौखौहाय बेफोरबायदि जे फालांगियाव बाहायनाय जों नुनो मोनो आरोखि, बिजनेसावसो दा बाहायनाय जों बेखौ नुनो मोनो। थारैनो जोंनि बाथौआ औवाजोंसो बानायनांगौ, जोंना मोनसे ट्रेडिसनेल बेम्बुजोंसो बानायो जोंना। जों बेबायदि गोदो लहाजों बानायफेराखै, आर्टिफिसियेल जों बेबायदि बानायनो आरोखि जोंनि धोरोमखौहाय। जे जोंहा मोनसे असनमान, बे मोनसे हाबा मावनाय जागोन आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोन, जोंहा दाख्लि बावैसो मोनसे गोजोनथाव खौरांबो मोनदों, नङा होमबा? थारैनो जोंनि बाथौ गौथुम, बर' हारिनि बाथौ गौथुम हान्जायाहाय जे जोंनि आसामनि गभर्नर बिथांजों जे बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय जोंनोहाय जे मोनसे बाथौ जिम होनो थांगासिनो दं। दा जों धोरोमाव लिरनो मोनो, नङा होमबा? जों धोरोमाव दासिमबो जों हिन्दु लिरनो मोनो, नङा होमबा नोंथां? दा जों हिन्दुखौ लिरनांगौ। हिन्दुखौ जों लिरालासिनो जोंहा दा एक्सट्रा बाथौ जिम दा मोननो थांगासिनो दं। दा थारैनो बे जाफुङोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद गोजोनथाव आरोखि नोंथांमोन। जोंनि बाथौ सिबियारि बा बर' हारिनि थाखायनो बिराद गोजोनथाव जे जोंनि आंगो सिनायथि, बे जोंनि बर' हारिनि धोरोम, गोदो गोदायनिफ्रायनो जे जों सिबिनानै देरबोनाय, दा बेखौ जों बुजिनो हायो, मोनदांनो हायो आरोखि नोंथांमोन। दा बेनो जाहैबाय जोंनि हिस्ट'रि, जारिमिन। दा रिलिजनावहाय जोंहा दा दासिमबो जों हिन्दुसो लिरनांखायोमोन नोंथां, हिन्दुखौनो जों लिरनांगोन। दा हिन्दु होनबा जों गासिबो जाजोबो। दा जोंहा बर'फ्रा बुङो, नङा होमबा? दा जों बयबो बुङो गोदो गोदायनिफ्रायनो बुंबोनाय, नङा होमबा? आरो दासिमबो सोलिगासिनो बे जोंहा बर'फोरना आलादा धोरोम, जोंना बर'फोरना आलादाखा बे धोरोमानो, जोंना बाथौ सिबियारिखा। दा बे बाथौ सिबियारिनि थाखाय जोंहा बाथौ जिम मोननो थांगासिनो दङनो दा बेफोरबायदि थासारि, बेफोरबायदि अयनाय हाबा मावनाय, बाथौखौ लहानि रेडिमेड, बे आर्टिफिसियेलजों बानायनाय, थारैनो जों बेफोरबायदि नुयोब्ला गोसोआव दुखु मोनो आरोखि। दा जोंहा बाथौ गौथुम आफादा, आं बेखौसो खावलायगोन, बिथांमोना बिनि फारसे डिसिसन लानांगौ आरोखि, बिनि फारसे खेंफोरथि होनांगौ, बिनि फारसे बाथ्रा बुंनांगौ, जे बेफोरबायदि अयनाय हाबा मावनायखौ बन्द' खालामनांगौ आरोखि। जे जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबाय थानाय, औवाजोंनो बानायो जोंनि बाथौखौहाय, औवाजोंनो बानायनाय। दा जोंहा बे थानांगौ आरोखि, जोंनि बाथौ धोरोमखौ अयनायबो मोनसे बिजनेसावसो लांबाय, फालांगियावसो लांबाय, लहाजों बानायनाय आर्टिफिसियेल, बेफोरबायदि जों जाया, नङा होमबा? जोंना गोदो गोदायनिफ्राय सोलिबाय थानाय। दा नोंथांमोना बिदिखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै। दा नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि अयनाय हाबा मावनायाव? नोंथांनाव कमेन्टआव फोरमायबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। रायज्लायनो नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम। दा बेयो मोनसे आर्टिफिसियेल आरोखि, गासिबो लहाजों बानायनाय, सावथेजोबनाय, जे बेयो मोनसे जोंनि बर'नि आंगो धोरोम बाथौ, बियो बाथौनि बेरा दुमनाय। दा बेखौ जोंनि ट्रेडिसनेल कालसारजों सोमोन्दो थानाय, बियो जोंहा औवानिसो बानायनांगौ बेखौ। दा बियो मोनसे अयनाय हाबा मावनाय जादों।